Hello viewers, गिबियावनो गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय and welcome to my YouTube channel Minakshi's Field. Finally दिनै 3 monthsनि गेजेरावनो आंनि चेनेला 10k subscriber complete जाबाय। नोंथांमोननि अननाय आरो सपोर्टनि थाखायनो आं दिनै बेखिनि स्टेजसिम सफैनो हाबाय। आसा खालामो नोंथांमोना इयुनावबो बेफोरबायदिनो आंखौ सपोर्ट खालामलांबाय थागोन, अनसायलांबाय थागोन, लोगोसेनो नोंथांमोनजों आंबो थाफालांबाय थागोन। आङो 10k जायोब्ला मोनसे 10k नि स्पेशल कभार डान्स भिडिअ लाबोगोन होननानै साननानै दंमोन। दा 10k जाबाय जेला आं भिडिअखौ लाबोसिगोन, नोंथांमोना नेनानै थाथ'दो। जोबनायाव गासैनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननाय लोगोसेनो गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। गोजोन्थों।